बोसोरनि गथ'आ ओंखामबो जानो हाया बेखायनो बिमाखौ गोसोखांनानै अराय सम गाबबाय थायो बेखायनो आंनि धोरोम हिन्जाव अलखा ब्रह्मखौ होफिननो थाखाय खावलायनाय जाबाय अखानायबानो हाबा जाखानाय बर' आइजो खारनाय आरो गोमानायनि खौरां नंगौ फिन आरोबाव फैबावदों हाबा जाखानाय बर' आइजो गोमानायनि खौरां सानै उन्दै गथ' गोनांखा आइजोआ गोमाबावदों चिरां जिल्ला आमगुरि थानानि सिङाव थानाय अगुरि गामिनि हेमसिं बसुमतारिनि आंगो बिसि अलखा बसुमतारिया बहाबा गोमाना दं मिन्थिनाय बादिब्ला बैथि दाननि थांनाय 3 खालार खालि न'निफ्राय ओंखारलांनाय समनिफ्रायनो दिनैसिम फैफिनाखै बहा दं माबोरै दं दिनैसिमबो अलखा बसुमतारिनि जेबो रोखा खौरां गैया न'आव सानै उन्दै गथ'खौ लानानै हालाय हाफाय जागासिनो दं फिसाय हेमसिं बसुमतारिया बेखौनो बहाबा अलखा बसुमतारिखौ नुयोब्ला 9678870261 जानबुं अनजिमायाव फोरमायहरनो खावलायदों फिसाय हेमसिं बसुमतारिया आंनि मुङा श्री हेमसिं बसुमतारी चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय अगुरि गामिनि थाना आमगुरि जिल्ला बिटिआर आसाम आंनि फोसावनो साननाया बेनोदि आंनि आंगो बुरिया 3 तारिख सुनिबारनि 10 बाजियाव न'निफ्राय ओंखारलाङो आरो बियो दासिमबो सफैयाखै बेनिखायनो आङो खावलायदों जाहाथे सोरबा लोगो मोनोब्ला आंनि फन नम्बराव जानाय फन नम्बरा जाबाय 9678870261 खावलायहरनो बेनोदि सोरबाफोर नुसनबायोब्ला बे फन नम्बराव अननानै खोन्थाहरनो थाखाय खावलायनाय जाबाय आंहा न'खराव रावबो गैया बे गथ' सानैल' सासे 2 बोसोरनि सासे 3 बोसोरनि बे 2 बोसोरनि गथ'आ ओंखामबो जानो हाया बेखायनो बिमाखौ गोसोखांनानै अराय सम गाबबाय थायो बेखायनो आंनि धोरोम हिन्जाव अलखा ब्रह्मखौ होफिननो थाखाय खावलायनाय जाबाय मिथिहरनाया बेनोदि सोरबाफोर नुसनबायोब्ला अननानै आंनि जानबुं नाम्बाराव मिथिहोहरनो थाखाय आं खावलायनाय जाबाय थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सलाद लानो हागोन